खुलुमबाय जेन बर' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासे नायलांदो। BTR गोरोबथानि 3 बोसोर आबुं जानायखौ लोब्बा लाखिनानै क'क्राझार जिल्लायाव गाजा गोमजायै फालिदों। क'क्राझारनि हायार सेकेन्डारि गेलेग्रा फोथाराव बे सानजों लोब्बा लाखिना खुंनाय हाबाफारिनि गेजेरजोंनो बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय 2001 मुंख्लं नखरफोरनो नखरफायाव 5 लाख रांनि चेक राननानै होयो। लोगोसे 68 जुनार फिसिग्रा बिफानाव साख्रि थिसनथाइ बिलाइ गथायदों। फैगौ 3 बोसोराव बड'लेण्डखौ मोनफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि थाखाय गोख्रों खामानि मावलांगोन। बेनि थाखाय मास्टार प्लेन एबा एजेन्डाखौ थियारि खालामनाय जाबाय। बे बाथ्राखौ बुंदों BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। लोगोसे बुंबावदों, थांनाय सरकारा गोसो बायदियै जेबो इन्टारभिउ लायाजासे साख्रि होबोदोंमोन, CSB गैयाजासे साख्रि होदोंमोन। बेफोरखौ दा सरकारा रेगुलार खालामनो हाया, मानोना बेफोर साख्रिखौ जेबो सिस्टेम गैयाजासे होदोंमोन। बेनिखायनो बेबायदि जाहाथे जाया। जाय साख्रि मोनो बिथांमोना जाहाथे अराय गोजोर जायो, जाहाथे बिथांमोना बैसो जोबजासे मावलांनो हायो। बेखौ नोजोर होनानैनो दानि गोदान सरकारा बेफोरनि बेबस्थाफोरखौ खालामगासिनो दं। बे समाव गासैबो खामानिया थियारि जाबाय। दिनै एबा गाबोननि गेजेरावनो साख्रिनि एडभार्टाइजमेन्टखौ फोसावनाय जासिगोन। बेनि उनावनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन होनना बुङो BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिनि मोनसे खौरांगिरि मेल। 3थि BTR गोरोबथा सानजों लोब्बा लानानै इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिनि सोद्रोमाफोरा एन-डि-बिनि गायसनगिरि DR नाब्ला सारखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ होननानै दाबि दैखाङो। लोगोसे गुवाहाटी सेन्ट्रेल जेलाव थानाय गासै बारग' एन-डि-बिनि सोद्रोमाफोरखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ होनना सरकारनिसिम दाबि दैखांदों इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-बिनि सोद्रोमाफोरा। लोगोसे बर'नि उदांस्रिनि दावहायाव मुंख्लं जानाय गासै 3110 नखरफोरा अनसुंथाइखौ मोननांगौ होनना सरकारनिसिम दाबि दैखांदों। थांनाय 26 जानुवारि खालि आसाम राइफल्सआ बुंनाय बायदिब्ला गासै 19 लाख रांनि मारिजुआना बोखांनो हायो। बेजों लोगोसे जाथायजों लोब्बा थानाय सासे सुबुंखौ हमनो हायो। आसाम राइफल्सनि राधानगर बेटेलियन आरो राताबारि पुलिस थानानि मोनसे जइन्ट अपारेशननि गेजेरजों सिग्रोमनायाव 19 लाख रांनि 48 किल'ग्राम मारिजुआना बोखांनो हादों। बेजों लोगोसे करीमगंज जिल्ला रंपुरनिफ्राय सासे दुथांखौबो हमनो हायो होनना आसाम राइफल्सआ टुइटारनि गेजेरजों टुइट खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। लोगोसे लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामहर, जाहाथे उनाव आं नोंसोरनिसिम गोदान निउसनि आपडेटफोर लाबोबाय थानो हायो। गोजोन्थों।